हेल' गाइसमोन नै आं दिनै न'आव एसे खामानि मावनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर आं दिनै न'आव माने दखानबो बन्द अफिसबो बन्द नालाय बेनिखायनो आं न'आव एसे खामानि मावनो देखायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिबा चलो बोरमा खिया बिराद बरियाथार मा गायनो नागिरदों नोंहाय खुमब्रा हा खुमब्राखौ मा गायनो नागिरदों सिउ दङ खमायाव नै बोरमा गन्द्रानि खिया नुदोंलै आइदे बोरमा गन्द्रानि खि आयौ बिराद बरियासो जायोलै बोरमा खियाबो माथो एसे बोरमाखौबो माबायना खिखौ सेस मैगं गायनो होजोबसै हरजोबनानै गाथिया नाथिया एसे एसे नांखाबायसो Rode boleh kira ese burmaku. Bro, kembali. Tak, bro. Gila kiwa tuh. Kiwa liya beba. Jangan balik, kamu mau nih? Mama गायनो नागिरदों भाई खुमब्रा बरिया जागोन भाई नैबेहाय बे बोरमा खि हासाराव ओरै फेनलानानै बिराद मोजां समान खालामनानै बाव गायगोन ओरै फारजोबबाय नैबेहाय औवा गनखौ खुन्थिया ओमफ्राय ओरै दोजोबबाय दंबावो दोबावनांगौ चारौफाले दै दिंनानै बे अखा हाबाबो गलाङैनि आरोखि ना अबाव होनो बाव होनसै आखाया जाबाय जाबायथ' माबा होनांसिगोन होनबालाय बैखौ बोजाबाव जाला बेखौ फेनलादो होनबालाय नैबे हाथर गेजेराव सायाव बुख्रुबना होदेरसिगोन बे बोरमा खि हासार सायाव हा होनानै बेबायदि होनानै फेनलाना बुख्रुब हा राननानै मिक्स खालामबावगोन